खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 30 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 12 कार्तिक दान 1432 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जाफुंसारनाय आरो सन्मानजों बुंफबनाय जागोन। गोदान खामानि जागायनो थाखाय बे मोनसे मोजां सम। मावख'आव एबा फालांगियाव नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। न'आव गोजोन आबहावा थागोन आरो मोनसे गोजाम लुबैनाया जाफुंगोन। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन आरो रां थिसननाया मुलाम्फा लाबोगोन। दावबायनाया मोजां फिथाय होनो हागौ। सावस्रिया मोजां जागोन आरो फोथायथिया गोजौ जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोथां गाब। वृषभ राशि। दिनै धैर्य आरो गोजोनजों खामानि मावनाया गोनांथार। मोनसे गोदान खाबु सोमजिनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा आरो नाङै खरसाफोरनिफ्राय गोजानाव था। नखरारि जिउआव गोरोबलायनाय थागोन, नाथाय रावखौबो बांद्राय फोथायनो नाङा। नोंथाङा एसे मेंनाय मोनदांनो हागौ, बेनिखायनो दसे जिरायना ला। नोंथाङा खामानियाव बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन आरो नोंथांनि नाजानाया मोजां फिथाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि रोंग'थिखौ बांहोनाय सान जागोन। नोंथाङा बिथांखिफोराव खामानि मावनाया मुलाम्फा जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायारि फोथाराव बाख्नायनाय आरो सिनायथि मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जानायनि मिजिं दं। नखराव माबा मोनसे मोजां हाबाफारिनि सोमोन्दै सावरायनाय जागोन। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसार जानो हागौ। गोसोआरि गोजोननि थाखाय मेडिटेशन एबा यगा खालाम। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदैया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। दिनै मोजां गोहोजों बुंफबनाय जागोन। खामानियाव जाफुंसार जानायनि मोनसे गोदान बिबान मोननायनि जाथावना दं। नखराव गोजोननाया बांगोन आरो बिमा-बिफानिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। फरायसाफोरा लुबैनाय फिथाय मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गावनि आदाराव जोथोन ला। माखासे मोजां खौरांफोरा सानखौ आरो साबसिन खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे दं। मोनसे आद्रा थालांनाय खामानिखौ फोजोबनाया गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि जिउ राहाया मोनसे गोदान लामा लागोन आरो गोदान सोमोन्दोफोरा मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि महरै बेयो मोनसे मुलाम्फा गोनां सम जागोन। नोंथांनि नखराव अनलायनाया बांगोन, सावस्रिया मोजां जागोन। फरायसाफोरनि थाखायबो साना मोजां जायो। नोंथांनि व्यक्तित्वजों मानसिफ्रा गोहोम गोग्लैगोन आरो नोंथांनि आत्मबिश्वासआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खस्थ' आरो बावसोमनायखौ बान्था होगोन। खामानि थिलियाव गोदान गोदान खाबुफोर फैगोन आरो आद्रा थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। रांखावरि मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नखरारि जिउआव गोरोबलायनाय थागोन आरो नोंथाङा मोजां मोनग्राफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन।
सावस्रिया मोजां जागोन। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोजोननाय लाबोगोन। जिउआव फोथायथि आरो सकारात्मकता सोलिबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोजोनथाव आरो मोनफुंनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि साख्रि एबा फालांगियाव गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ। नखराव गोजोन थागोन। राङारि मुलाम्फानि इसाराफोर दं। रमान्टिक सोमोन्दोआ गोदै जागोन। मोनसे गोनांथार थिरांथायाव खाफालआ नोंथांखौ हेफाजाब होगोन। गोसोआरि महरै गोख्रों था आरो गुबुननि सायाव फोथायनाय लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा फोथायथि आरो गोहोखौ मोनदांगोन। खामानि थिलियाव नोंथांनि कष्टखौ बाख्नायनाय जागोन। नोंथाङा मोनसे गोदान बिबाननि थाखाय खाबु मोनगोन। रांखान्थियारि दिदोमथि फैगोन। नखरनि गेजेराव अननाय बांगोन आरो दावबायनायनिफ्राय मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां जागोन। आध्यात्मिक गोसोआ बांगोन आरो नोंथांनि गोसोआ गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि कष्ट आरो बावसोमनायनि फिथाइ मोनगोन। नोंथांनि जिउराहायारि जिउआव दावगानायनि खाबु मोनगोन। बेयो रांखान्थियारि महरै मुलाम्फा गोनां सान जागोन। नखराव गोजोन आरो सुखु गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोजां खौरांआ नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। गोदान सानस्रिनिफ्राय जाफुंसार जागोन। गावनि थांखिनि फारसे आवगायलां, जाफुंसारनाया रोखा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि नाजानायनि लुबैनाय फिथाइखौ मोनगोन। नोंथांनि जिउराहायारि जिउआव जौगानाय आरो मान होनाय जागोन। रांखान्थियारि हालोदआ गोख्रों जागोन। नखरारि जिउआव अनज्लायनाया बांगोन। सावस्रि मोजां जागोन, नाथाय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। दावबायनायनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। मददआ लोगोफोरनिफ्राय फैगोन। फोथायथि आरो मोनसे मोजां नोजोरआ जाफुंसारनायखौ दैदेनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु सानस्रिफोरा सिनायथि जागोन। खामानि थिलियाव मान आरो दावगानायनि मिजिं दं। राङारि मुलाम्फाखौ दिन्थिनाय जादों। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां थागोन। गोदान मानसिखौ लोगो हमज्लायनाया इयुनाव मुलाम्फा गोनां जानो हागौ। फरायसाफोरनि थाखायबो साना मोजां जायो। फोथायथि बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि कष्टनि फिथाइखौ मोनगोन। नोंथांनि जिउ राहायाव गोदान खाबुफोर ओंखारगोन। रांखान्थियारि हालोदआ जौगागोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां जागोन। मददआ लोगोफोरनिफ्राय फैगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। इयुननि थाखाय बिथांखि लानाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।